तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव थानाय कस्तुरबा गान्धी रेसिडेन्सियेल बालिका फरायसालियाव फुड पयजन जानानै 14 फरायसुलिजों लोगोसे वार्डेनाबो जब्रा जादों। गासिनावबो उदै सानाय, गोबानाय आरो खिनाय जादों। गासिबो फुड पयजन जानायफोरखौ नाग्रिजुलियाव थानाय मडेल हस्पिटालाव थिसननाय जादों। मख'जाथावदि रबिबारखालि तामुलपुर जिल्लानि कुमारखाथियाव थानाय पतंजलि योगा मिरुनिफ्राय योगा फोरोंनो फैनानै पेकेटनि जुस आरो गुबुन गुबुन जाग्रा मुवा होदोंमोन पतंजलि मिरुआ। दा सोंथि सिखारदों, पतंजलि मिरुनिफ्राय जगायनाय जाग्रा मुवा जानानैनो बेबायदि हरखाब जब्रा जादों नामा खायसे हस्टेलनि फरायसुलिफोरा? फुड पयजननि खौरां मोननानै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि एसपिआ नाग्रिजुलियाव नुजाथिहैनानै फुड पयजन जानायफोरनि खौरां लायो आरो बे बिथिङाव फाहामगिरिजोंबो सावरायलायो। तामुलपुर सदर महकुमागिरि रामानुज हाजरिकाया नाग्रिजुलि मडेल हस्पिटाल आरो फरायसालियाव थांनानै खौरां लानायजों लोगोसे नायबिजिरदों। नाथाय गासिबो फरायसुलिफ्रानो गोब्राब थासारियाव गैया होनना मिथिनो हादों। তেওঁলোকৰ সচৰাচৰ যিবিলাক খাদ্যৰ পৰা বিষক্ৰিয়া হ'লে যিখিনি লক্ষণ হয়, যেনে মাথাৰ বিষ, বমি, তাৰপিছত অলপ অলপ জ্বৰো আছে, তাৰপিছত তেনেকুৱা এইখিনি সাধাৰণ অসুবিধা অলপ দেখা দিছে। আৰু বৰ্তমান গোটেইখিনিক আমি চিকিৎসা কৰি আছোঁ আৰু চিকিৎসা কৰাৰ পিছত অলপ ভালৰ ফালে আহিছে আৰু তেনেকুৱা কোনোবা চিৰিয়াছ হৈ থকা নাই আৰু সেইখিনিয়ে। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।